त्रिपुरा मथानि चेयारमेन हाबुबाग्रा महाराजा प्रद्युत किशोर माणिक्य बर्मानि चाइतुमुंबाय साब्रुमनि कालासरा PSC इबा प्राइमारि हेल्थ सेन्टाराव थाइसाव 80 लाख रां सुबायै थाइनै अक्सिजेन कन्सेन्ट्रेटर याफोरेरिखा तिनि सोरांसालो ओ अक्सिजेन कन्सेन्ट्रेटर याफोरमानि बान्दाबो तंबायमानि TTADC-नि 27 पूर्व महरीपुर बोरातुली आचुकथाइनि MDC ताकुब देवजित त्रिपुरा तै मलिन्द्र त्रिपुरा आकन संलतुयै त्रिपुरा मथानि सिक्ला बेदेक YTF इबा युथ त्रिपुरा फेडारेशननि साउथांकरनि आचुकखां जनयजन त्रिपुरा आकन संलतुयै अमल कृष्ण त्रिपुरा आकन सोरांसालो अक्सिजेन कन्सेन्ट्रेशन मानै MDC देवजित त्रिपुरा खातंमानि कक साइखनारिखा जिनि कैमरा निबुसकांगो सामने हला एकदम माने जगह स्पेस एकदम बिराद कलरफुल एकदम मीटर तो जागानि सेंटर क्लाइ दं सामने नबो हामबाय पहिलासिनि बुबाग्राना हामबाय मारो तान होनबा बिनि नाहार मंतै बिनि वानसुक मंतै जों तिनि अक्सिजेन कन्सेन्ट्रेटर जों तिनि रदिंटार फाइजा कलासरा हस्पिटाल तान होनबा तिनियाव जों साइमानो पेन्डेमिक सिचुएशना गोबां मा बरफ अक्सिजेननि अभाब होङै दङ कोरोनानि बागै बरफनो जों गाहाम सेफ रमानानि बागै दिनै बुबाग्रानि वानसुक मातै जों 2टा अक्सिजेन कन्सेन्ट्रेटर फाया